मैया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आसाम फरायसा आफाद AJYCP खौ लाफानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आफादनि मासि लानायाव आरो डक्टर उनस पेगु सोलोंथाइ मन्थ्रि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल मिनिस्टार UG ब्रह्म आरो फाइनान्स मिनिस्टार अजन्ता नेउग बिथांमोननि बाहागो लानायाव आथिखालाव कोरोना भाइरास बा COVID-19 नि थाखाय मेट्रिक आरो हायर सेकेन्डारिनि जि रिजाल्ट बे रिजाल्टखौ अल्टारनेटिव इभालुएसन सिस्टेमनि गेजेरजों स्कुलाव थाखानाय जिफोर टेस्ट आनजाद बा क्लास 9 नि आरो इन्टारनेल एसेसमेन्ट बा प्रेक्टिकल मार्क्स आरो हायर सेकेन्डारिनि थाखाय क्लास 10 नि बिथांमोननि उथ्रिसारनाय नम्बर आरो इन्टारनेल एसेसमेन्ट प्रेक्टिकल मार्क बे गासैखौबो ज' खालामनानै जि मोनसे मडेलिटी बानायनानै होदों बे मडेलिटीखौ लानानै आरो लोगोसेयै आसाम सरकारा बे मडेलिटीजों लोगोसे बिथांमोना मोनसे नटिफिकेशन जारि खालामदों आरो बे नटिफिकेशननि 5 नम्बर जि पइन्ट बे पइन्टआव रोखायै लिरनाय दङ जे नैबे देग्लाय बोसोरनि 2021 मायथाइनि मेट्रिक आरो हायर सेकेन्डारिनि गासै 7 लाख जि फरायसा फरायसुलिया बेयाव बाहागो लानो गोनांमोन मेट्रिक आनजाद हायर सेकेन्डारि आनजाद होनो गोनांमोन बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन सरकारि साखरिजों लोगोसे फोरोंगिरिनि जि साख्रि बेयाव बिथांमोना बा सोलोंथाइ बिफाननि जि साख्रि बिथांमोना बेयाव बाहागो लानो मोननाय नङा आरो बेयाव लिरनाय दङ जे नैबे मार्कशीट बा सार्टिफिकेटआ एडमिशन लानायनि बा क्वालिफाइं हिसाबै बेखौ लानाय जागोन गोजौ सोलोंथाइ लानो हागोन नाथाय बेखौ साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो गुबुन मोनसे बाथ्राखौ बेयाव मेनसन खालामदोंमोन जे देग्लायनि जि मार्कशीट आरो सार्टिफिकेट बियो थांनाय बोसोर बा सिगांनि बोसोर आरो उनाव होनो गोनां जायफोर फरायसा फरायसुलि दङ बिथांमोनजों समान मोनथाय मोननाय नङा बा एड पार जानाय नङा होननानै बेयाव लिरनाय दङमोन आरो बेखौनो लानानै मैया डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि लानायाव गिबि मन्थ्रिनि मासि लानायाव आरो गासैबो फरायसा आफादफोरनि बाहागो लानायाव गोथौयै आरो गुवारै सावरायो आरो बेयाव जथेस्थ आर्गुमेन्टफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आसाम स्टुडेन्ट इउनियन अल आसाम स्टुडेन्ट इउनियन AJYCP निफ्राय जोङो जुक्ति होयो आरो बिनि उनाव जोबनायाव मोनसे रोखा डिसिसन जाबाय आरो बे डिसिसना जाबाय जे 5 नम्बर जि पइन्ट दंमोन बे पइन्टखौ आसाम सरकारा उथायनानै लाबाय बेखौ उइथड्र खालामनाय जाबाय आरो बिनि फिथाइ महरै जायफोर फरायसा फरायसुलिया 7 लाख स्टुडेन्टआ नैबे मेट्रिक आरो हायर सेकेन्डारियाव बिथांमोना इभालुएसननि गेजेरजों मार्कशीट आरो सार्टिफिकेट मोनगोन बे गासैबोनि थाखाय एप्लिकेबल जागोन गासैबो खामानियाव बाहायनो हागोन साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै एडमिशन लानायनिफ्राय लानानै गासैयावबो बियो एक्सेप्टेबल जागोन एप्लिकेबल जागोन नाथाय बेयाव मोनसेल' बाथ्राखौ सोसननाय जादों जे बे जि मार्कशीट बे सार्टिफिकेट आरो मार्कशीटखौ लानानै गासैयावबो बाहायनो हागोन नाथाय टेट आरो कलेजनि फोरोंगिरिनि जि माने साख्रि दङ जि साख्रिफोरखौ लानानै मेट्रिक आरो हायर सेकेन्डारिनि मार्क्सखौ बेयाव मोनसे बेसिक नम्बर हिसाबै बा बेसिस हिसाबै लानाय जायो बिनि थाखाय मोनसे इकुवेलाइजिं एग्जाम जुदि प्रयोजन जायो 31 जुलाइनि सिगां जिहेतु रिजाल्ट ओंखारगोन बे रिजाल्ट ओंखारनायनि उनाव जुदि प्रयोजन जायो आसाम सरकारा मोनसे इकुवेलाइजिं मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि स्टेन्डार्डनि मोनसे आनजाद खुंगोन आरो बे आनजादा बेसेबां नम्बरनि मा सिलेबास जागोन बेखौ दाबो थिग खालामाखै नाथाय जायफोर फरायसाया फरायसालियाव टिचार्स मावगोन बा स्कुल माने कलेज इउनिभारसिटियाव प्रफेसार मावगोन बिथांमोनाल' बेयाव बाहागो लानो हागोन बा बिथांमोना बेयाव बाहागो लानो खाबुखौ लानो हागोन आरो जायफोर टिचार्स जबनि थाखाय बिथांमोना खामानि माने एप्लाइ खालामा बा साख्रि मावा होननानै सानो गुबुन गुबुन साख्रि मावगोन होननानै सानो बा गुबुन गुबुन फिल्डआव हाबा मावगोन होननानै सानो बिथांमोना बेयाव बाहागो लानायनि गोनांथि गैया माने टिचार्सनि जबनि बादै गासैबो हाबाफारियावनो बे मार्कशीट आरो सार्टिफिकेटआ खामानि होगोन दा बेखायनो सिगाङाव टिचार्स आरो आदार गभर्नमेन्ट जब होननानै जि मेनसन खालामदोंमोन बे दिनै गैलिया बेखौ उइथड्र खालामनाय जाबाय दा बेखायनो जोंनि जि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माने आसाम फरायसा आफाद AJYCP नि जि दाबि बे दाबिखौ सरकारा मानिनानै लाबाय आरो नैबे आनजादाव जि रिजाल्ट ओंखारगोन बेयाव
स्टार आरो डिस्टिंक्सनखौ बेखौबो बेयाव थिसन लाखिनाय जागोन बेयाव खालि स्टेननि बा टप 10 टप 20नि मासियाल' थानाय नङा स्टार आरो डिस्टिंक्सनखौ बेयाव मोननो हागोन दा बेखायनो साफ्रोमबो बर' फरायसा फरायसुलि गार्जेन बिथांमोननिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो मोनसे आपिल होनो नागिरदों जे नैबे एग्जाम माने जि होनो मोनासै बयहाबो मिजिं दंमोन जे मोजां रिजाल्ट खालामगोन मोजाङै फरायगोन क्लास 9आव मोजां रिजाल्ट जायाखै टेस्टआव मोजां रिजाल्ट जायाखै मेट्रिकआव मोजां रिजाल्ट खालामगोन बा 10आव मोजां जायासै 12आव हायार सेकेन्डारि फाइनालाव मोजां खालामगोन बिदि जि मिजिं दंमोन बे मिजिंखौ जोङो दिनै जेरैबायदि जोङो आसा दंमोन बेखौ जोङो फिजिकेल एग्जाम जिरायनानै होनायनि जिहेतु खाबु मोनाखिसै दा बे इभालुएसननि गेजेरजों जि मार्क्स फैगोन बेखौ जाहाथे बयबो मोजाङै नायगोन आरो जोङो मिजिं थिदों जि मडेलिटिबो बानायदों मेक्सिमाम स्टुडेन्टआनो जि केपासिटिनि जि मेरिटनि जि केटेगरिनि बिथांमोना मोजां फिथाइ मोनगोन आरो गुबुन फारसेथिंजाय जायफोर बे इभालुएसननि गेजेरजों सन्तुष्ट जाया बिथांमोना 15 सेप्तेम्बरनि गेजेराव जानो गोनां जुदि कभिड परिबेसा नर्मेल जायोब्ला बे आनजादाव जायफोर सेटिसफाइड नङा बा आङो बांसिन नम्बर मोनगौमोन बे इभालुएसनाव खम मोनबाय बिथांमोना बे आनजादाव जिरायनो हागोन आरो जुदि 15 सेप्तेम्बरनि गेजेराव जायाब्ला फैबाय थानाय 2022नि फेब्रुवारि दानाव जि आनजाद जानो गोनां बेयाव बिथांमोना बाहागो लानो हागोन दा बेखायनो आङो साफ्रोमबो गार्जेन बिथांमोनखौ खावलायो फरायसा फरायसुलिखौ खावलायो जे नार्भास जानो गोनां गैया जि जोङो नम्बर मोनगोन बे जोङो गथा नम्बर मोनगोन आरो गुबुन फारसेथिंजाय बे मार्कशिट आरो सार्टिफिकेटआ गासैनिबो थाखाय एप्लाइ जागोन एक्सेप्ट नोङो जुदि टिचार्स मावनो लुबैयोब्ला बिनि थाखाय आसाम सरकारा सोलोंथाइ बिफाना मोनसे आलादा आनजाद खुंगोन इकुवेलाइजिं माने एग्जाम होननानै समपर्यायनि समान मान थाखोनि आनजाद खुंगोन आरो बे आनजादाव जिरायनानै नों क्वालिफाइ जायोबानो फोरोंगिरिनि आरो प्रफेसारनि साख्रिखौ नों मावनो हानाय बा एप्लाइ खालामनो हानाय नोंनियाव अधिकारा फैगोन गोजोन्थों।